जोंखौ सेंग्रा होननासो मिथियो हे उनाङा र' डाइरेक्ट लांदो थामनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि टपिकआ मा टपिक जागोन नङा होमबा लोगोफोर नोंथांमोनाथ' एक्जाक्टलि मिथिखागौ दा थासारिया माबायदि आरो लोगोसेयै हाबा जाखांनाय आरो सिख्लाफोरनि गोसोआ माबायदि जायो बेफोरखौ माने आं डिटेलि खोन्थानो हागोन दा बावैसो दहाय फुङाव माने जाब्रबनाय जाथाय जिबायदि माने हाबा जाखानाय फिसा गोनां हिनजावसा सानै फिसा गोनांखौनो माने सासे सिख्लाया माने सेंग्रा होननानै माने गाब्र'दों आरो लोगोसे हजोंहायबो जोंहा जायबायदि हाबा जाखानाय हौवायाबो माने बेखौ सेंग्रा होननानै फटायदों आरो दै मिथिनाय बायदिब्ला बिसोर सानैबो माने एसे माने लिटिपिटि जाखाना दंमोन बिनि गेजेराव माने बै सिख्लाया बै सेंग्रानो माने गाज्रि फट' हरना दोनबाय जेरै हमना ला कनजितामोननि रखम जादों आरो बेफोरबायदि जानानै माने हादानाव न' लुदों होनना बुंदों आरो लोगोसे माने हिनजावा न'आव दंमोन जाहैदों बेयो माने बैयाव माने गाव न' गोदानाव न' लुबाय थानायाव माने आं सेंग्रासो आं हारसिं थायो बुंनानै माने बियो बैयाव माने बे सिख्लाखौ लिंहरनानै रुमाव एसे माने हरसे नामा थादो होनदों खोमा बेफोरबायदि लिटिपिटि जानायाव मिथिनानै लोगोसे बिसोरो दैखारलांनो एबा माने बे सिख्लाया ट्रेनाव गाखोनो होननानै स्टेशनाव जबाय थानायावनो बैसोरनि गामिनि बेराफारसे मिथिनाय मानसिफ्रा बैखौ माने अभारटेक खालामनो बा एबा हिनजावखौ फन हरनायाव स्टेशनाव नुनानै सोबानायखौ नुनो मोनदों नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायोब्ला मिथिगोनथ' बिदिबा ससे क्लिप भिडिअ नोंथांमोना नायलांग्रोदो गोदो सिख्लायाव अबे दं सिख्लाखौ नोङो रुमाव लाबोनानै मा खालामफैनाय बुं अबेनि सिख्लाया खोन्थालाय अबेनि दे खन्थाना हो दे खोन्थालाय खन्थानलाय नों अबाव दं थानायाव फै थानायाव थाव नां बुरु नाङा आं मिथियानो जेबो आं बिनि बिसि माथो गैया सानै हिनजावसा गैया नोङो मा खालामनाय बे न'आव मानो फैनाय मा खालामनाय बुं आं जोंखौ सेंग्रा होननासो मिथियो मानो फैनांगौ नों हिनजाव गैया एक्स लिंहर नाम्बार पुलिस लिंहर बर' पुलिसला हे उनाङा र' डाइरेक्ट लांदो र' Hei, dan bunuh nanga, dari bunuh nanga. Oh. Ang minsibas lang ang itu tuh kan sama agasannya kalau dengan kita. Oi, dari bunuh nanga ro. Oh. Ini cuma kamu senang di rumah nangga sampai. Hello. Apa dong nanga? Kami campur. Taruh saya dulu di stasiun rumah. Apa dong nanga? Taruh saya ini kalau nama baru bisa. Mas kita ada. Sudah tuh kita ada. Mau punya mana hati kita mau kita. Jadi apa? Aku di kamu yang ini gimana kalian mau apa? Teks kalau nunggu. Kalian mau apa? Nonga, sikla mansi di fuyba linghorbathai fuyno nanga aro. Dia beri be hasil satu. Ba no ko lagonso no godanso बनायदों Iya besera Habakhoi besera Ibu nuwakin nang Zung hadong na Bila Sigang Bidik kalam nang asik laman sih. Nung manu pun nang asik laman sih na. Pasta. Besok kita ada ngau. Isu ni noa sudah sih lapu dong. Alas isu sandeng ada cuma. Isi patala nanggo. Isi pat. Biar Allah berproses begitu. Lingkungan apa yang Moni? Biar dia kerja ni. Asmina itu lawan sana, nunggu dan dengar na. Mesra.
Man थगायसोला थासन हिनजाव इमान मोजां फैनो नाङा लिंहरबा फैनो नाङा दिनैसो दहाय बिसोरा ओइनै सानै हिनजावसो था ayo मा ha Miền nó đúng không? nhưng mà bây giờ mình sửa cái này balance cái này hả đặt thôi không đặt thôi nó cũng chưa làm gì थ' लोगोफोर भिडिअखौ नायनानै एक्जाक्टलि नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि टपिकआथ' बिराद लासिं सिं आरो बिराद सोलिबाय थाखानाय माने ओरैबायदि ग्र' जागासिनो दं आरो बेफोरबायदि जाथाया नङा होमबा लोगोफोर जायबायदि मानसिया हाबा जानानै गथ' सासे गथ' सानै गोनांफ्रा बा गथ' साथाम गोनाङानो जाथों हौवासाफोरखौ बुंदों आङो दै गासै हौवासाफोरनि गोसोआबो बिदि नङा बिराद मोजां गोसोनि मानसिफोरबो दं लोगोसेयै आन गोसो जि माने गोसो फेल जायबायदि मानसिया बाहेराव खामानि मावनो थांनाय एबा माने बाहेरनिफ्राय न'निफ्राय दान्दिसे सम माने टाउनाव ओंखारलांब्लानो एकदम माने गोसोआ माने एकदम सेंग्रा बायदि उरां फारां जानाय लोगोसे सोरखौबा हिनजावफोरखौ मेगन खेबनाय सोरखौबा माने हिनजावफोरजों माने रायलायनो सुबिदा लानाय मबाइल नाम्बार बिनो नागिरनाय बेफोरबायदि माने मानसिफोरानो बेफोरबायदि जायो आरो नङा होमबा लोगोफोर दिनैसिम फेसबुकफोराव जेनेबा साफा सानै जिखुनु हारामिफोर जिखुनु माने हाबा जाखानाय हौवासाफोरानो माने आं सिख्ला आं सेंग्रा माग्रा होननानै बुंनानै माने बिसोर माने मेसेन्जाराव बा एबा माने भइस कल हरनाय जिखुनु नाम्बार बिनाय बैफोर माने लिटिपिटि बैफोर माने जाब्रथाया जादों आरो आं नुहुरनाय बायदिब्ला नङा होमबा लोगोफोर नोंथ' जेनेबा हमनानै ला सोरबाथ' माने इमान बैसो गोराबाबो माने गुफुरै फुदांदां थानाय मानसिफोरखौ माने एसे सेंग्रा बायदि नुबाय थायो नालाय माने बिसोर माने टेलेन्टआव बारा सेंग्रा होना गावखौनो बुंना लाबाय दिनैसिम बै सिख्ला बेयाव बारजाबैबाय बैबो बेयाव बारजाबैबाय लोगोसे माने हमनानै बिसोरखौ थानायाव लांनो होननानै एमारजेन्सि खालामनानै जाय बायदिनि जानाय बा जाय बायदिनि बिसिया बेखौ माने सोबानायखौ नुनो मोन्दों आरो ससियेल मिडियानि थ्रुयै बेसे सैथो नङा लोगोसे संसार जाखानाय हिसाबै जोंहा गामि दं रायजो राजा दं बिनि गेजेराव मोनसे समाधान जानांगौ जेरै हमनानै ला सिख्लानिफ्रायबो बिमा बिफा फैनांगौ बिदा फंबाय फैनांगौ बा एबा सेक्रेटारि पेसेन्ट लाबोनानै लोगोसे बै जेनेबा जानाय बा बै हाबा जाखानाय हौवानियाबो माने गामि गंनैजों मोजाङै सरजाबनानै दाय दन्द थायो एबा जुरिमाना थायो पान्डुलिपियाव लिरनाय थायो बेफोर माने आयेननि बेरेखा खामानि मावनायफोरखौ माने एसे माने रायजोनाव थाखानाय हिसाबै बा रायजोनाव एसे पान्डुलिपियाव लिरनाय थाखानाय हिसाबै बेफोरबायदि माने साजाखौ होजायो आरो जेनेब्ला हमनानै ला जोंहा होजानायनि खोथा नङा लोगोसेयै हरसे उन्दुनाय बा हरथाम हरब्रै उन्दुनाय बा गोदोनिफ्रायनो सिगां बिलिटिबिलि जाबाय थाखानाय बरनाम जाखानाय बरजाम जाखानाय सिख्लाब्ला बेफोरनि थाखाय एसे साइड खालामनांगोन संसार जानायनि लाइफ दानायनि गावबा गावनि संसारनि इयुननि खोथा दं नङा होमबा लोगोफोर गासैबो आथिं आखाइ अंग गासैबो मोजां गोजाखा बैफोरबायदि माने सख्ल' बख्ल' हिनजाव बा गावनि बिनानाव बायदि एबा गावनि हारिनि मानसिखौनो माने लाइफखौ बरबाद खालामना होनायाबो समाजनि थाखाय आनलिगेल जायो बेनिखायनो माने गामि गंनैजों मिलायनानै एसे बिसोरखौ माने एसे साइड खालामनानै नांगौब्ला बिसोरखौ माने बोखानानै बा एबा सानैखौबो लायोबा लानो होबानो जाबाय आंनि नुहुरनाय बायदिबाथ' लानायाथ' बिराद गोब्राब लोगोसे बै सिख्लानि फारसे एसे गोसोआ एसे बोरैबा जाबाय नालाय बिनियाव माने जाहाथे थांनानै सिख्लायाबो थांनानै एसे माने थांनानै सान्थि थाहैयो जाहाथे थांनानै सिख्लाबो सान्थि थाहैयो बेफोरखौ माने एसे समाधान खालामनानै हेगारहरबानो जाबाय लोगोसे आं बेखौनो बुङो दै जेरै हमनानै ला मैयाबो कनजिताया बुंबाय थादोंमोन दाखालिबो हौवाखौ माने एफआइआर होनो बा केस होनो होनबाय थादों दै बे मोनसेखौ आं मैयाव बिराद बुजायदोंमोन लोगोसे नैबे भिडिअखौ नुनो मोनदों दिनैसिम थानायाव थांनो स्टेसननिफ्राय जेनेबा थानायाव एन्ट्रि खालामनो एबा थानायाव थांनो बा एफआइआर होनो होननानै सिख्लाखौ जोंहा आखाइ हमनानै एमारजेन्सि बोना लांनायाबो गोरोन्थि जादों लोगोसे दायनिगिरि गावनि हौवाखौबो लिंहरनांगौमोन नङा होमबा लोगोफोर हिनजावाल' भाबिदों जानो हागौ आंनि हौवाखौ नों बरायबाय होननानै लोगोसेयै नोंनि हौवायासो बरायाब्ला बै सिख्लाया बोरै फैगौमोन सानैजों गोसो गोरोबनायखायसो जादों नङा होमबा लोगोफोर खाम फारसेजों धल दामोब्ला गोमा मोनदों आखाइजों जथा दामोब्ला गोमो बेफोरबायदि माने मोनसे खोन्था थायो आरोना बेनिखायनो माने
सासेखौल' माने साजा होनाया गाज्रि जादों लोगोसे एमारजेन्सि माने नारथामनानै माने थानायाव केस होनायाबो नोंहानो हौवायाबो गोलैनांगोन लोगोसेबो गोलैनांगोन आरो जेनेबा सोरबा सासेखौ माने केस होनाया बर' समाजनि थाखाय माने केस होग्रोनाय होननाय बुंनायानो माने बिराद गोरोन्थि बिराद गिदिर गोरोन्थि जायो आरो गामि गंनैजों संसार जाखानाय हिसाबै गामि गंनैजों रायलायग्रोनांगौमोन बा जोंना इउनि आबसुफोर दङ बेफोरजोंबो दुलाराय बर'साफोर जिखुनु माने इउनि आबसुफोर दं बेफोरजोंबो रायलायनो हायोमोन सर्ट माने खामानिखौ जोंनि बर'फोरा मावग्रोबाय थानायखौ ससियेल मिडियाआव नुनो मोन्दों आरो लोगोफोर थाबैनो माने पुलिसफोरनो एफआइआर होनायखौ बन्द' खालामनांगौ जोंहा रायजो जाखानाय हिसाबै जा गामि गामिनि रायजो राजा दङ बेफोरजों माने गंनै गामिजों समाधान खालामनानै जों रायलायनानै सलुसन खालामनो हायो मानसिनि मेलेमा जेबो माने हायि खोन्थायानो गैया आरो लोगोफोर दिनै भिडिअखौ आङो इमान गोलाव खालामला दहाय फुङावनो भिडिअखौ एक्जाक्टलि हगारनांगौमोन लोगोसे आं दासो हगारनाबाय आंनि एसे गोरोन्थि जाबाय लोगोफोर निमाहा होबानो जाबाय दिनै भिडिअखौ एसेबां लोगोफोर सोरबाफोर गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोसेयै सोरबा साबसक्राइब खालामखादोंबा जेबो नङा दिनै भिडिअखौ एसेबां लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों